खुलुमबाय लोगोफोर फरायसाफोर दिनै फिन खेबसेबाव आंनि बे भिडिअ बरायबावबाय नोंथांमोनखौ दिनैबो जोङो क्लास 10 नि सानखान्थि आयदानि मोनसे प्रब्लेम लानो नागिरदों जाय प्रब्लेमा बार माने कुइसना बा सोंथिया बार एग्जामाव फैबाय थायो आरो गथ'फोरा प्राय आन्दायनो गोनां जायो आरो बोरैबा नङा बोरैबा बाय कनफिउजिं जायो कुइसनफ्रा तो आसा खालामो बे नोंथांमोनखौ गोरलैयै बुजिनो हेफाजाब खालामगोन आरो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक खालामनो हागोन आरो लोगोफोरनि बादै शेयार खालामबा आरो बांसिन गोजोननाय मोनगोन तो जेखि जाया फै बिदिब्ला आंनि स्क्रिना फैनोसै तो बेवहाय नोंसोर नुनो मोनदों जुदि m आ n नि घन रोदा जायो अब्ला n आ मा जागोन बा n नि माना मा जागोन एक्चुअली n नि माना मा जागोन तो जुदि m आ n नि घन रोदा जायो अब्ला n नि माना मा जागोन होनना जोंखौ सोंदों आरोखि खोथाया तो बेवहाय मा जायो मालाबा नोंसोर नुनो मोनगोन बे m आ बे आ होननाय सोदोबा एक्चुअली थाया तो थायाबानो बाहाय कनफ्यूज जायो खोथाया तो इंराजि एक्चुअली बाहाय बोरैबा लिरो कुइसनखौ तो दैट इज वाइ बेवहाय मालाबा आ होननाय सोदोबखौ नुनो मोना तो नोंथांमोना बे खोथा गोसोआव लाखिबानो जाबाय अब्लानिया आन्दायनाय नङाब्ला आन्दायनो चान्स थायो बे कुइसनाव तो जेखि जाया आं कुइसनखौ मोजां लिरनाय बायदि मोनदों जुदि m आ n नि घन रोदा जायो अब्ला n आ मा जागोन बा n नि माना मा जागोन फै सलुशन खालामनि सलुशन m आ मा होनना बुंदों n नि घन रोदा माने m = n नि सायाव घन रोदा फारनैथिंबो जोङो घन खालामबा मा जागोन फारनैथिंबो जुदि जों घन खालामोब्ला जेरैबायदि जों बर्ग खालामो घन खालामनोबो हागोन तो घन खालामबा मा जागोन m³ बिथिं मा जागोन n1/3 आरो बिनि सायाव 3 तो बिदि जायोब्ला पावारजों सानजाब जालायो माने मा जायो m³ = n⁻⁴ × 3 जागोन दैट मीन्स मा जागोन m³ = n जागोन जाया मानो जागोन मानोना जोंहा नै 3 जों केन्सेल जालांगोन तो सायाव मा थालांगोन 1 थालांगोन थामहिनबा मा जाखो m³ = n माने मा n माने मा जाखो m³ तो फिननाया माबे जागोन जोंहा राइट आन्सारा C तो आसा खालामो नोंथांमोना कुइसनखौ बुजि मोनबाय सलुशनखौबो बुजि मोनदों तो बे नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगोन बुजिनायाव ओके माबाफोर सोंथि सोंनो गोनां दङब्ला आंखौ कमेन्ट खालामनो हागोन एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ